जौ मावनो रोंबाय आरोना बिदि हिनजावखौ सथि हिनजाव नुयो दे माबे गारदो ए मा संदों नोंलाय गोलोमफ्रुनाय जाबाय येस हा दांदो माबायाव थैगोन बैयाव गारदों जिखुनु येस बेफोरखौ सथि हिनजाव होनाबा माखौसो सथि हिनजाव होनो आदैबो नङा जौ मावनो रोंगौ मा मावनो रोंगौ रोङो नोङो दे माव आं दाउ गावथारनि नैबे दाउखौ जायालै माखौ जानो थिनोमोनलाय दाउलासो होनदों नामा येस अनला दाउ आदैमोन दिनै जोसा अनलाजों आरोना येस दाउजों नै खापसे दंखायो नों लोङो मोनलोङा माथो हामा हिनजावफ्रा जौ लोंनो येस येस समायगोना समायाखै जागारिमोन जान्दा फाग्लानि हिनजावा आरोना जौ संनो रोङोबा बेथ' बिराद गोजोनथाव खौरां येस खुसियानो लाजाला आरोना दिनै मजायानो मोनलोंसिगोन नालाय येस दे बिमा दे नों बायदि अबाव सथि हिनजाव मोननो सथि हिनजावा बिदिखौसो होनो आदैमोन जौ संनो गोरों बिन्दास बेखौसो सथि हिनजाव होनो दा होखादोब्रा बे ख'खौ खनसेनो ओरै होदो ए रोंखायोलै फोरोंनांला दाना येस येस दासो बिसो दा सथि हिनजावा दे बिमा दे दाउआ मासे नैबेसो ना दाउ नागिरद' दाउ गोसोमाबो जोंहा दाउ गोसोमा नागिरद' आदार हो आदार गोसो मा जोब्बाय आदै दै गारनाया आरोना एबारानो लास्टमोन मानसिफ्रा ओंखारो एसे येस नो हनै सिल' जाबावगौमोन नामा खांगोन होनजायो नै येस नोंनि थाखाय आंनि थाखाय नोंनि जोनोम बे संसाराव येस आदै मोन नायदो मोजां मानसि एसेल' ओंखारखो बे मोजां सोला बुस्थुआ बेखौ दिनै आरोना अनला ओंख्रि संनायबो फोरोङोना आदैमोन बे जौ मावनायबो फोरोंखांबाय दा आरोना अनला ओंख्रि मानो मारैथो खाङाबा मारैथो मानो होबावजानांगौ बेथाल एबारना जाहैबाय आदैमोन अनला आरोना दाउ होसोनांसिगौ बुरै जां आरोना आदैमोन बिदिनो दाउ होसोनांगौ येस थगायनो लुबैदोंला मानसिखौ एसे येस ओइलाबो माला साखिनायना बुस्थुखौ लाबो बिमा लाबोदो बिमा हिट जागोन आदैमोन लाबोदो येस समायदों औवानो बेफोरसो नांगौ आयु साखिनो एथ' बुरजा येस साखिनायनो नोंथांलै आरोना साखिनायदां अरसो बरिया माल एक नाम्बार आदैमोन सोरबा नलेजजोंसो मावना आदैमोन जोंना जाहैबाय बे अरिजिनेल माल दुमनाय माने जानथाया अरिजिनेल मालखौसो लोङो नालाय आदैमोन साखिनायदो मानसिफ्रा नोंनि थाखाय आंनि जोनोम बे संसाराव बोरैबा नुबानो आरोना जानथानि गोसोआ स्रां थांजाखायो हिटलै मजा आदैमोन जाय जानथानाव आलासि जानो फैयो नैबेजोंसो बुजायखायो आदैमोन नोंसोर मिथिखायोना जानथाया आरोना बेजोंसो बुजायखायो मानसिफोरखौ
अनलाजों दाउजों अनला संनो रोङानो फोरोंनांगौनो गावखौ आनै गिदिर बोरो गिदिरना सैथ' दरबैसो खालाम बेखौ दरबाल' खालामनांगौ 6था दरबाबाबो 10थाल' खालामगोन 10था बेदरल' खालामगोन आरोना बेखौ दे बिमा जानोसै जोंहा फैद' बुथार फैदो न' नोर फै फैदो बारना जाहैबाय अनला ओरैमोन अनलाजों दाउजों yes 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 अनला देबाय ओरैमोन दा दाउजों ओंखारलाय मारैथो मोजां सुवासै नामा नोंलाय नैबे उवालनिफ्राय सौदोंगोन अबे उवालनिफ्राय सिबिं देनायसिम बे दाख्लि माबा लारु जानाय दिननो रोङा आदैमोन अनलाजों दाउजों हिनजावखौ संनो फोरोंबाय आरोना माने अनलाबो संनो रोङा जाहैबाय हिनजावा देनोबो हाया जाहैबाय दा आंसो देनांबाय दा अनलाजों दाउजों मिनिलायबाय दे हरदो येस बिमा बिदिसो दा दे दाउखौ मोजां एवनानै लाग्रोदो बिदि जाबाय आदैमोन येस अनला दाउ लकेल हिट जानोसै हिनजावा रोङामोन जाहैबाय आदैमोन अनलाजों दाउजों संनो दा जिखुनु आं फोरोंसै आरोना हिनजावखौ बै खोबग्रा फिसाया लाबोलाय खोबग्रा फिसाया आं दाउ गोदा बेदरखौ फिसा जानो बायो आरोना जिखुनु बेदरखौनो अमाखौसो फिसा जानो मोजां मोनो आं माने नैबे लकेल बयलार आं बेखौ फिसा बेदर जानो बायो आरोना हागौ माने गिदिर बेदरखौ जानो मोजां मोनो आं येस अनला दाउ होदो फिसाजों खोबग्रोदो संख्रि होनानै खोबग्रोदो फिसानो जाथ'बाय एसे गोबाव जायोना जाबाय दे जाबाय ओमफ्राय खोबदो माबा दोनग्रा लायखादो बिमा दोनग्रा लायखादो सना गासिबो जिंगासि नाङा आदैमोन हिनजावखौ आं फोरोंजोबगोन लासै लासैनो हिनजावा रोंलांगासिनो दंखायो न' लिरनाय रोङामोन न' लिरनो रोंबाय उफाय गैया खामानि मावग्रायामोन जाहैबाय हाग्रा फुनांबाय मा फुनांबाय नोंसोरथ' मिथिखाबायना गासिबो फोरोंजोबगोन आरोना दिना जिंगासि नाङा दा जौबो मावनो रोंबाय बेफोरबायदि सथि हिनजाव आं अबाव मोनबावनो जानथायालाय आदैमोन आरो दा अनला संनो रोङैखौ दा जानथाया संनो फोरोंबाय आरोना अनखौबो देनो हायामोन हनै दहाय देनो हायासै मेंबाय मेङो नै संनो ओमफ्राय आं दा देनानै आरोना दा अनखौ लाबोबाय दा अनला संसै आरोना बिन्दास मजा नायलांबाय था आरोना भिडिअखौ आदैमोन हेभि आदैमोन हेभि जाहांबाय अनलाजों दाउजों बिदिगासिनो बुस्थुआ जाबाय आदैमोन बेखौ माने खांनानै दोनसै आरोना दा बिमाया संगासिनो दं बुरैया बिमा संदों बुरि दे खांनानै दोनदो जाबाय बेखौ खर'आ खांनानैसो दोनग्रो आरोना दे बिमा गियान गैथ्रा माथो सथि हिनजावालाय खांनानै दोनदो माथो थाव हायखांजोबखो दे मावनो बानाय मावखायो दैया सावस्राव सुस्राव होलाहरजोबदो बै माबानिया बयमनि दैया सावस्राव सुस्राव होदो आरोना अनलासो होफैबावदो बे थोनाय नङा होफैबावगारदो थाब होफै मजा जानोसै आदैमोन दिनै जौबो मावखानाय अनला दाउ हिट जागोन येस आलासि जाग्राबो दंबावो ओरै सिथाबगोन ना आदै आलासि जालाङोबा दिनै
सारायखौ लाना खारबावसै जालेले नों आरो आं आरो नों बावदो एसेबाव एसेल' दे एसेबाव दे जाबाय दे बुरजा संलाबाय नामा संख्रि होखादो ओमफ्राय बानलु हालदै होदो ओमफ्राय गोदाव सिबाय थादो आरोना ओमफ्राय खोबहाबदो एसेबाव जाबाय बिदि होबाय एथ'ब्रा हालदै होदो हालदै एसे होदो हालदै एसे होदो रोंगासिगोन दा एबार हालदैया बांद्रायगोनदां एसेबाव होजोबदो होयोबा बै बानलुखौ एसे होदो बानलु देनायखौनो गथाखौनो बानलु देनायखौनो होदो दे एसेबाव एबार खोबहाबदो ओमफ्राय ग्लाब ग्लाब गोदौबा नैखौ होदो आरोना र' एसे गोदौ होबाव माबा बोखानाय अरा माबाया मोजां हो अरा ब्लाव ब्लाव हो दोना जाबाय आसा दे 50 थाखानो दे होदो बिमा नै ओमफ्रायथ' एसे अरा मोजां होबाव आं सुखादोंना आं सुखादों लांलानो बांद्रायगोन नोंना अनलाया नों रोङा नों बिदि नङा होनखाबाय न' नों ओरैसो रोंखाबाय ओरैसो दा रोङा आवलुरिसो दाउ बिमासो गोरोङा गोरोंजोंलाय अबाव हानांगौ नोंलाय जेरावबो आखा फाखासो होनखाबायना जानोथाया जानो गोदौ गोदौबासो होनांगौ बिदि जाखाबायमोन अरासो माबा जाफिनबाय हा जमनांगौब्रा ओरै फाव अनला आदैमोन बांद्राय रोङाखै दाबो फिसा फिसा फोरोंगासिनो दं आरोना येस नों सिफ्रु बे गथा गथा थायोना जाम्बि सुनांगौ दा गथा गथाखौ अरा हो बेखौ मा बेखौ जोलासो दाउलाखौ सिथारदों गोसोम दाउलाखौ संदो एबार बिमा येस एबार जामथा जासिगोन दा बोरमा हिटनो हरबाव माने सबाय इलाय दं हिट फैबाय बेखौ दोनहैजोबदो गासिबो साम' लांग्राफोर फैबाय आरोना जोब्बाय आदैमोन आलासिफोर फैबाय आरोना दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना एबार नेक्स्टआव बरिया संनाय देखायफिनसै आदैमोन आलासिफोर फैबायना दा बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना आदैमोन हायोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना गोसो गोथारै गावस्लाजोबना हो ओरैसै